खुलुमबाय गोजोन मोनाबिलि नोंथांमोन दिनै भगवान श्री कृष्णनि बानी बुं परिवर्तन ही संसार का नियम है और संसार के कल्याण और उत्थान के लिए ऋतुएं भी स्वयं को परिवर्तित करती है। परंतु क्या आपने परिवर्तन को स्वीकारा है? जो स्थिर हो जाए वो मनुष्य नहीं पाषाण है, और जो अपने विचार को कभी बदले नहीं वो मानवता का शमशान है। अपने कर्म के प्रति सजग न रहना सबसे बड़ा भूल अथवा अधर्म होता है। नोंथांमोना बे बानीनिफ्राय मा बुजिना मोनखो? परिवर्तन सोलायनाय समजों लोगोसे हालोदखौ नायनानै थासारिखौ नायनानै मिथिंगाखौ नायनानै बुहुमनि मोजांनि थाखाय गावनि मोजांनि थाखाय नखरनि मोजांनि थाखाय हादरनि मोजांनि थाखाय हारिनि मोजांनि थाखाय जों समजों लोगोसे सोलायलांनांगोन। जोंनि खामानि मावनाय जोंनि साननाय हनाय जोंनि कालचार जोंनि हारिमु जोंनि गोहो बेफोरखौबो सोलायलांनांगोन। जुदि जों बेबायदि सोलायलाङोबासो जोङो गेरेमसा महरै गसंथानो हागोन। जोंनि हारिखौ जों खैफोदनिफ्राय बोखांनो हागोन, गावनि नखरखौ मोजांसिम लानानै थांनो हागोन, नों आथिङाव गसंनानै रायजो जानो हागोन। जाय स्थिर जाय दिदोम जाय समजों लोगोसे सोलायाखै बेयो सुबुं माहारिनि थाखाय जोबोरैनो खहा गोनां। नों गावनिबो थाखाय खहा गोनां, गावनि नखरनि थाखाय खहा गोनां, गावनि हादरनि थाखायबो खहा गोनां। सोलायनो सोलों, गावनि साननाय हनायखौबो समजों लोगोसे सोलायनो सोलों। जुदि नोंथाङा गावनि साननाय हनायखौ समजों लोगोसे सोलायाबा खहाया नोंहानो जागोन आरो नोंजों लोगोसे गासै सुबुं माहारियानो जागोन, गासै नखरानो जागोन। जों माबायदि गावनि साननाय हनायखौ सोलायनांगोन बेखौ बिजिरनो सोलों। बेखायनो बुंदों जाय स्थिर जाय गावनि साननायखौ माब्लाबाबो सोलायनो सोलोङाखै बेयो दुखुनांथाव जागोन, बे खैफोदाव गोलैनांगोन, बे दुखु सहायनांगोन, गाब्रनांगोन। साबायखर।